मेडिकेलाव एडमिट जाफैलायनांबायना एसेबां मोजां मोनथारोमोन नोङो रसमाखौ मोजां मोनोमोनथ' आरो दालाय माथो जाखो माने रसमाया बहाबा गोमानानै दंहैयोनो आरो बेखौ आं हाबा जानाय होननानै मिथियामोनलै आं बेखौ सिख्ला साननानै बेसे गोसो थोदोंमोन बेसे मोजां मोनदोंमोन आङो फाग्लि रसमाखौ दिनै बियो आंखौ फोथाय खेबस' खालामबाय नोंखौलाय माबोरै फोथाय खेबस' खालामखोब्रा बे रसमायालाय नोंलाय माथो बेजों रायलायाबो लोगोबो हमलाया नोंखौलाय बोरै बियो फोथाय खेबस' खालामखो माने आं बेखौ सिख्लासो सानदोंमोनलै आं बेखौ हाबा जानाय सानाखैमोन बेखौनो फोथाय खेबस' खालामनाय होनबायलै आङो दाथ' मानसिया गोमानानैसो दंबावो दा बहा दङ मोनजादोंना मोनलोङाखै दा ओंखामबा जादोंना जायाखै बेबा आइला जामाइला एथबां जुदि नों रसमाखौ मोजां मोनमारोमोनब्ला मानोथो बुंनानै लायाखैमोन नोंलाय मारै बुंनोब्रा आं जुदि रसमाखौ प्रप'ज खालामोमोनब्ला आंखौथ' बियो गोसो थोखानाय नङामोन बेखौ साननानैनो आङो गोजानै बेखौ मोजां मोनहरखुमायोमोन बिनि मोनफ्रोमबो भिडिअ'आवनो लाभ रिएक्ट हरोमोन आं दा गैला बहाबा गोमानानैसो दंहैयो ओंखामबा जादोंना जायाखै दैबा लोंदोंना लोङाखै आंनि रसमाया आइला जामाइला जाय मानसिखौ मबाइलावल' नायबाय थायो मोगथाङाव लोगो मोनफेराखै बेनि थाखायनो इसेबां सिन्था इसेबां दुखु मानो होनोब्ला बियो आंनि लाभ क्रासमोन सिरि हारसिङै मोजां मोनखुमानायनि मैल'खौ नों बायदि गोसोनि दाखेदा मा बुजिनो गोसोनि दाखेद जानला मानला सिख्लाफोरनि गोसोजों गेलेग्राखौ गोसोनि दाखेद होनो आं बुजिबाय थांदो रसमाखौ नागिरना लाना फैदो बोरै मिथिनांगौ जाखोब्रा बेबा बहा गोमानानै दङ मानसिखौनो मोजां सिनायबावासोमोनलै आङो फेसबुकआव नुबाय थानायखायसो सिनायबावबायलै नोंलाय बहा सिनायनो नों सिनायियानो मोजां होमबाबो लानानै नागिरना लाना फैदो थां आच्छा बार थाइबानि लारो